Bukugrada Mala Daborma, Bisbi Bodol Hapani Yagulo, Unukoti Hankoni, Jori Shora, Shurjo Chokmoni, Hatiwo, Kotor Joining Panda, Klanyani Tangtongo, Abunutu Tamoko Shaka Knanidi or Mankliwo. Oh, Hambai, Srangsati General Habanong Adum Sumu, Tajoto Ani Kazan Tafu Pebukong, ini oro program Paimusang Hanman, Bagumba Hamai Mario, Tinini program Odesungai. Oro tini chung kisa joining program khaina chini minister khaina oro program phai manjaka joto mohonkai जनजाति मोर्चा नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट mohonkai state level ni oro joto जनजाति नि ब्लॉक लेवल एरपरे डिस्ट्रिक्ट लेवल अबहा हाय जों जतनो थांजा खलाई तिनि oro कायसा program शिड्यूल खलाइलेका बेलाय काहाम नंखा हाय tung chini minister जों तिनि oro प्राय मोटामोटी joining रिनाय गोबां नंनाय नरो लासो अपने रिपोर्ट माननाय के हामबायरि नाम सुङो मिडियानि बिसिंतै जत चिनि एलेकाबासि रगनो तिनि आं तिप्रा मथानि नंके खैमानि यागुलो तिनि जुरि सरा एडिसि विलेज नि बिसिंगो खबजा कायसा सालका हाति हिनै बुमं थेपाजाक आंनो थेपार बुवाबो तिनि ओ हातिओ न बीजेपी नि जनजाति मोर्चानि बखाक्तै मण्डलनि उदुगे borongni chaitongma bisingtui borok anok khandima bisingtui chubama bisingtui जों जतनो खाबासा थांजा खलाई तिनि अरो कायसा लोको कोथुमु पान्दा खलाई मांखा अरो फाइ मांजा खाचिनि लोकल मिनिस्टर 51 फटिक्राइनि मिनिस्टर फाइ तंगबो बचुनो फायै तामुसुनो कक्सा अबो खनानानि बागै चिनि जनकनर एलाकाबासि रक जतनो आसुक लाइजा के आं सानानि मुसुंगो जों दफानि बागै सामुं तांखा अनेक दिन सामुं तांखा हेयाबा दफानि बागै सामुं तांखा थानो जों दफानो सानानि माइबुति रगले रिनानि नांगो अबनि बागैनो तिनि दफानि सामुं तांमानि याकारै आं बीजेपी ओ जॉइनिंग खलाइका बीजेपी ओ जॉइनिंग खलाइमानि बिसिंगो तिनि ओ प्रोग्राम न आं खुनुगै मांखा जत डिस्ट्रिक्ट लेवल ब्लॉक लेवल नि चाइटंमानि बिसिंतै जों जत थांजा खलाइनो काहाम खलाइ ओ प्रोग्राम न संसालाइखा अनेकजन साइटंगो जे नन तिप्रा मथानि याकमानि यागुलो बीजेपी ओ जॉइन खायमानि यागुलो नों कोनो प्रोग्राम खायमालिया सिरिं नगा जगै दंखा तिनि जे नवा जा कायसा लुकुथुम कटर माखै नों खलाइनानि थांगि दंमोन तै नों लुकुरन ताम साना मुसु आबो खै किसा मिसा सानायनो कारण आं कटर मानु खुंनो सुबायै तै किसा नु खुंगो खायका के आबो किसा माने आनो दाबिदिना बागै सानायनो आबो कोनो माने असुसु गुरुत्वरिया आं आबोनो प्रोग्राम तो तिनि खलाया खाना खलायनाय हायजे इनके कै बर आं बुंनो आ जागाव तंफुरु जे तिप्रा मथाव आं तंफुरु जे थम खलाय थाइ जागाव प्रोग्राम खलायो डेली प्रोग्राम खलायो एरपरे निजेबै निजेनो ग्रुप बिजनगे कासो जागो एरपरे आं प्रोग्राम खलायनानि याकारै रिखा जतनो थांबायका प्रोग्राम खलायमालिया माने खलाय जागलिया ता आबनो उदुक सिन हानाय कुरिखा के तिनि आ तिप्रा मथानि याकारै फेमानि यागुलो ए दामनाय हरसि आइयाखो ताउनि बागा आनो प्रोग्राम कटरमा खलाय जाना मुसुं तिनि जों प्रोग्राम कटरमा खलायनानि थां दंगो नुं तिप्रा मथाले काहाम खलाय खुनजुकायै मकल कायसबै खोनादि जों तिनि बीजेपी तरफ থেকে मण्डल एवं डिस्ट्रिक्ट जत मिलियो जों अरो कायसा लोको कोथुमु पान्दा कटर पान्दा खलायदान थां दं ताइबो बुसकांगो खलायनाय अबाहाय कटर पान्दानो जों खलायनाय बुसकांनि इलेक्शनो जों आनकन्टेस्ट ओ 51 फटिक्राइनि बिसिङो खबजाक 5टा बिसिनो कायसा फानो जेकुनु एकटा बिसिनो जों आनकन्टेस्ट लांखांनाय जुरे बुट लांनाय एकदम तामने चिनि व्यवहारनि बिसिंतिनो जनगण चुनो सापोर्ट खलायनाय जनगणनि सापोर्ट एमन चिनि हामजाकमानि जनगणनि धानि तंखांखाय जों जनगणनि सापोर्ट मानाय जों खलाय मानाय आं प्रोग्राम खलायनानै थांदों नुं तिप्रा मथा नाहार दंदि नु आनो हर आया सानले ताम प्रोग्राम खलायना मुं जाबा निनि आरो 3 बছर तंखा नु कयटा जागा लुगु कोथुम पान्दा खलायमाखा आं नखर फायमानि यागलो कयटा जागा निनि पान्दा अंखा लेखाय फुनुदे तेकैसा कहंके जोंथ' नों जोंबो आगिनसिम नुगै फाय दङ बे तेकैसा नोंबो सालकिजा सिगां साजाक जे आगि 2021 नि आगेव नों ओ यां आमचाइनि लुकुरंनो दफानि बागै तिदुल फायनाय प्रथम नों निजेबो साजाक आबो रनले लुकुरंनो नों बदिके साना एबा बंनो
नोंथांमोन यागुलो बदिखे तुनाय हाय एकेबा बरफ फाइने हिने आदा आसा abo sumakai belai no kaham kubuiko ang 2021 ebong aboni sikang IPFP jorao bo CPM by prothom lorai khlainai yango Unukoti district o buri hinkai ang taibo netribindo tongo chala ko ekjona tongo chung CPM by ja jotesto lorai khlaika aboni yagulo 18 বিধান সভাও সরকার ফাইকা hinkai ang puchok jaya sarkar ni nongkhai thangka aro kaisa kok tongo ang jodi no pot ni lub rang ni lub hinkai ang সরকার no yakai kabugla khamo ke ang jodi rang no lum hinkai সরকার tongoi kisa misa chana nai khamo yaba aboya jehetu dofani bagai samung tangma ba dokana no kunu kaisa de dofani bagai khlai mano hunuk jangnai jat dirgo jibon mokol bai thangbai kusung kusung borok rok nugoi thangmanai jat abo hai asai tongmani piaba abo asa mati ulia gotong mati singsiu yang yakari phika pusok liya abo ni yaglo maharaj koila jati gulo party 2021 1900 ang maharaj ni oro phaika এরপরে সারা ত্রিপুরা কংগ্রেস নি মহারাজ লোকসভা নি ফিল খাইকা আনি ইয়াংনি বড় আনো আসে দङ দখানো লামা ফুনুনাই আনি বিসিংতি বড় দখানি সামুং তাংমানি आं सिबंनो तुइदुलनाय गे ताबु आं बरंनो याकाय काबुया बरक जेदिगे आं थाङो बरक आयनो थांनाय हायसि कारण आं रिवै माया फानो दखानि सामुहनै तांमानि जरावो आं बरंनो दुखु कष्ट जरावो बरंनि कान्दाव थाङै बुसामानि गोनांकै आनि जन एलेकाबासिरो निश्चय अवश्य आनि लगेव तंनाय आनि अबकायसा आशा दं तबो दङ आंबो दङ बंनि लगेव हायसि ताबुबो बरक दङ फायनाय তিনি যা ফাইনাই নেক্সটও ফাইনাই যে ফাইয়া বড়বা আনো সাও যে বাই নুং সুনো লামা ফুনুंनाय राजनीतिओ नुं जेदिगे थाङो जोंबो आयनो थांनाय नुं सिथिनि याफां मरा मा नुं सिथुनो लामा फुंनाय राजनीतिबो गाय जों तामनि ननो कागय दंनायबा नुंबायनो दंनाय हिंसा बाक्सानि बुमा थुइजाक साइमानो बाक्सानि नगो असुस्थ साइमान तिनि फाया आबोबाय आंबो खाबायना फाइनाय बर' खायसि किसुता जागा तिनि कयेकटा जागाव लामाओ त्रिपुरा मथानि इंगय लिडारक abo main leader boya jemon uproponthi hinke petponthi hini tongo humajat aba hahai Tripura mothani tamo Tripura mothani leader main leader rongni sakni thampui bukhrainai rok lengur aboro kisamisa mafia ngoi lamao boro kason o mekhanao nung tini se kasonai khanache kasonai pore dino kasui mano epre nung kasomane nini nung kasoma hai klai bui bono kaso kai nung tamunai কিন্তু ও পরিস্থিতিও जों थांया चिनि बुखा काहाम जों जेसा जागा थाङोबो चिनि बुखा काहाम जों एलेकाबासि बाय दङ जों माने अल सिस्टेम अल हामियानो जों तुबुया जों चिनि हामजांमानि खुनगय जनसाधारण एलेकाबासिनो तुबुनाय अबश्य